UPPL हान्जानि जोंनि जि आइजो गांखं होननानै बुङो वमेन सेल बिनिनो मोन गासै 16 समष्टिनि एबा ब्लकनि जयै बेवहाय मिटिं जिरायदों आइजो गांखंनि इसिङारि माखासे बाथ्राफोरखौ रायलायनायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बिनि सायाव जोंनि सेलआ सावरायदों आरो UPPL नि वमेन सेलआ जोबोद गोख्रों थांनाय गोबाव समनिफ्राय जिखिनि बिटिआर ओनसोलनि आइजोनि जेंनाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो बेखौ नायबोदों आरो दैदेनबोदों जि जेंनायानो जाया मानो बेवहाय बिथांमोना गसंबोदों दा बिनिखायनो आं मिजिंथियो बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनि जेंनाखौ अराय समनि थाखाय सुस्रांनायाव UPPL नि आइजो गांखंआ जाफुंसार जानो हागोन बेखौ आङो फोथायो MP इलेक्शननि थाखाय प्रिपारेशना जोंहा कमप्लिट जानानै दङ जास्ट इलेक्शन डेट फोसावबानो जाबाय आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाय मोनसे थासारिया अलरेडि जानानै दंखायो मैयायो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों जोङो सावरायदों बेवहाय जोंनि सरकारनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि MP बिथां एबसु आरो NDB नि रिप्रेजेन्टेटिभ दङमोन आरो बेवहाय गुबैयै कार्बि आंलंनि जोंनि ST हिल्सनि जेंना NDB नि केस उइथड्र खालामनाय आरो जेलनिफ्राय बरननाय आरो बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव जोबोद सिरियासलि डिसकासन जादों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे खम समनि गेजेरावनो जेरैखि जाया जोंनि जिखिनि जेंना दङ बेखौ सुफुंगोन आरो 2014 बोसोरनि गेजेरावनो मेक्सिमाम जेंनाखौ सुफुंनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों